खुलुमबाय लोगोफोर नै जोंहा दिनै मैगं खानो थांनो नागिरदों हारसा गामि गामि थाबायगासिनो दङ रायज्लायनायाबो जाथारा साथाम साब्रै दंथारो दै लोगोफोरा जोंहाना जिलायाव हनै लोमजादों जि जोम गुलायबाय Ania suruh bawa di bana जों गोजावबा जों बारजों गोजावनोसै कम्पानि लामाया बुंबाय खोमसि खोमलावथारना बुंबा फैनो गिथावथावथार मानसि ज' ज' नङाबा मोनथारसिगोन स्रां जागौमोन देरजोब्बाय बैयाव हेलिकप्टार बायोमोन र' दा खोन्थागोन आं जोङो गोदो उन्दैयाव खम खारबोयोमोन माबाया एर'प्लेन फैबाथाय ओइ खारबोगोन आरो फोरलाब फोथारनो एसे गोबाव थायोमोन मोजांथार हारसा गामिनि दुब्लिबारिया साइसथार माबाया एर'प्लेन बाग्राया नै ओइनोमोन आरो जाजोबना दं ओंखायनो र' बेयावनो हारसाफ्रा माइ लामबावो मेसेङाव एर'प्लेन बाग्रामोन आरो फैदो ओइ गोन बोरैबा गालिनानै फुख्रि मा होनदों नै दिंखियाबो मोननै मोजां दङ खालाबायनोसै खालाबाय थानोसै जोङो बिलाइयासो जानो मोजां जायो एसे नै बिदि गोरलै होखानांगौ लेवारल' दा बाथारथों बिलाइयासो एवजानायाव फ्राम जायो खोन्थाबाय थायो खानो रोङा रानिया लेवार जाथ'वाखैहाय दा बायदियाव बारा बेयाव मा दंमोनथाय उन्दैयावनो जों नायबालाय गोसोआव थाबाय थानोसै बेफोरखौलाय बेफोराव मा थायोमोनथाय मानसिसो थायोमोन ना मायोमोनथाय बेबोमोन आरो पाक्का होनाय दं बेयावबा मा थायोमोनथाय गारिफोरसो थायोमोन ना न'फोरसो दंमोन ना थावफोर बर'नोसोमोन केरासिन दिहुनोमोन नालाय बेयाव लांदां साफाथार
गालुंदोनलाय बोरैबा लिमोनला जाजोब्बाय अखा हानायजों सब फाखा धालायनाय गोजा आरो बादामालि खाबायनानै गोसोम गोसोम नुजोबबाय माने गोलैगोन नै गालुंगोन बोरैबा बिराद गिदिरमोन आरोना गोदो कम्पानिया जों उन्दै उन्दैथारमोन होनबाना जि गिदिरखामोन आरो कम्पानिया फिसा नङामोन गोलैगोन बोरैबा गालुंगोन फिसाजोआ नै दिनैसो गानायनो मोनबाय खेबना हरलाय खनसे फैदो फैदो लोगोफ्रा ओइथिं थांजोब्बाय गालुंगोन बोरैबा गालुंगोन नै गोरबोमोन ओइयावबा मा होनोमोनथाय गग्रा ना मामोनथाय बेयावबा बिराद गिदिरमोन आरोना लोगोफोर फोजोबलांबाय आरो बिराद गोबावसै थांफिननायाबो कम्पानिया नै बेयावनोमोन खोमा केरासिन गग्राया लुथेना गालांदों जाबायदि बेयावनो गयोमोन केरासिन गग्रा जायगासिम बायदि बिदि लुथेना गालांदों मालाय नंगौना नङा मिथिया आरो मानसिफ्रा बुंदों नालाय बेखौनो बायदि सानदां बेनो जानो हागौ नोंथांमोननि अइल कम्पानिखौ देखायखांबाय अइल कम्पानिनि जायगाफोरखौ मोननैसोबाबो दा आङो मैगं फानोसै नै फुख्रि दं बेयाव इनि नाफोरखौ माने जाबा केरासिन मोनामजोबो बिनि नाखौ जाबाबो आंथ' जाफेराखैबो गुरफेराखैबो बेयाव जोंनिथिं ना गुरग्रा गुरबा बेलेगावसो गुरो मैगं नागिरफैयो आरो ओइ दैया गोथौ बेयाव एलांसि मैगङा बैयावसो दंना गैया मोनदां एलांसिखौ गैया बै खनायाव दङमोन दा गैया बै सिगांनि खनायाव सेन सादों नामा इयाव गोथौ जानो सेन सादों नैयाव सेन
इलाइसिखौनो मोनासै जोङो इलाइसियानो गैला बिबार गोजासैसो मेथ'खा बिबार मेथ'खाना जोनाय होनो दिंखियाल' मोनलांसिगोन आरो जों दिनै माखौ जानो मोनजोबखायासै बेना मालाय मैया बिहावा होफैनाय दंखायोनो दिंखियाया ओंखायनो दिनै खायासै माने इलाइसि लांनो जाफैदोंमोन आरो बियो थगायनानै लिंबो जाबाय आंनो इलाइसि खानो होननानै इलाइसिखौनो मोनासै हाय गासिबो मैगं खाना फैबाय जोङो बेनाथ' जोंजों मैगं खानो थांबा सामफ्रामबो बारा जायो बेना जोंजों मैगं खायोबा बिराद खानो हाखायो बे सासेयाथ' गैया लाथिख'सो जाबाय ओरैनो इलाइसिसो खानो थांदोंमोन नालाय इयो मोनबोआसै खायासै नै दिनै बिराद खाबाय दिनै मैगंखौल' हमसै आं एबार